स' खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं गोबांथार मानसिफ्रा सनिया कुइननि भिडिअ होबाय ओमफ्राय मानसिफोर होखांनायनि उनावबो आं मानो लाबोखो आंनाथ' बेलेग टाइप जायो नालाय नोंथांमोननि थाखाय आं लानानै फैदों आं दिनै डिटेलि रायलायगोन मानोना सनिया कुइन बायदिनो गोबां माखासे बर' आइजोफ्रा दिनै भुगिनानै दङ माबोरै भुगिनानै दङ आं बेखौ दिनै डिटेल रायलायगोन आरो सनिया कुइननि मेइन खाहानिफ्रा मा बेखौ आं नोंथांमोननो खिथागोन नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा आरो बुजिनो जुदि लुगैयोबा नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन आरोना जोबजासे भिडिअखौ जोबनायनि सिगां आङो ससे भिडिअ क्लिप नोंथांमोननि गेजेराव देखायना होगोनोसै नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ ससे नायग्रोदो आरो नायखांनायनि उनावहाय लोगो लोगोनो आङो डिटेल बाहाबै नोंथांमोनजों आं रायलायगोन फैदो एबार भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो I'm thinking why don't I give a try ना बिदिसो साननानै दं आरोना but I don't know what will happen आं जेबो बुंनो हाया उनाव मा जागोन so बेखौ जेबो माबा साननाङा नोंसोरो ओमफ्राय जे जादोंमोन आं मिथिला मारै जाखो लाइफआ so बेनोसै आरोना लोगोफोर आरो आङो जेबो बिदि जागोनबो सानाखैमोन because you can't say anything about future लाइफआ मा turn लायो बयनिबो जिंदगीया बिदिनो जाखायो आं मिथिखागौ you will also know नोंसोरनि लाइफआबो बिदि जानो हागौ there are lots of breaks and all so थाखायो बिदिया बयनिबो जिबनाव so I'm just hoping for the best for me and for Fiona आङो सानदोंमोन आरोना आङो सेल्फिश जायालासिनो आं रिलेशनशिपखौ ट्राइ होबावगोन होननानै with my husband आङो फियनानि थाखाय सानदोंमोन आङो फियनानि बिफाखौ मारै सेनानै आंनि ग्रिडिनि थाखाय आंनि फिलिंस गैयिनि थाखाय आं मानो गारनो होननानै सानदोंमोन आरोना बाट जाथारलाबा वारगोन जाथारलाबा आरो प्लास बे गथ'नि थाखायनो जेबो सापर्ट गैलाबा फाइनेन्शियलिबो सापर्ट गैलाबा लाभबो गैलाबा जेबो इमोशन्स गैयाबालाय आइ बेटार बि सिंगल ना कि जानो बियो बाहेरा थाहैनानै थाहैनानै गेलेहैनानै खिजान बबेबा बेरायनानै खिजान गोसोआ सोलायदों खोमा ना बिकज गोसोखौ रावबो हमथानो हायाना आंबो आलदा थाफैनाय जाबाय आंनाबो फेमिलियाव रावबो गैया मामि बाबा गैया स' आंहाबो न'आव थाफैनांगौ जायो बिनानाव सासेल' आंबो न'खौ गारनानै थांनो हाया मानेकि न'आवबो सापर्ट होनांगौ जायोना आंहा स' आंनि नसिबानो बिदि लिरखानायबा स' आंहा बेजों थाफाबाय थानोबो हाया न'आव थाफैनांगौ बेयावनो खिजान गोसोआ सोलायबाय जानो हागौ बेना ओंखायनो दा आंथ' बिदि हिन्जाव नङा कि आङो सासे चिटार सरि आं बिदि हिन्जाव नङा जे बारे चिट खालामजानानै सासे मानसिजों थानो हायो बेबायदि नङा आरोना आङो जाम्बि जानानै थानो हाया ओंखायनो आङो ब्रेक जाबाय आइ एम अ भेरि स्ट्रं वुमेन I am standing on my feet myself I'm supporting my family alone आंहासो सपोर्ट खालामो आं मिथिया मानसिफ्रा मा सानो आं मिथिला बाट I'm taking a decision for my happiness आंनि happinessनि थाखाय आं डिसिजन लाबाय आरोना बिकज आंनाबो लाइफ दं आंनि फिसाजोनाबो लाइफ दं स' आंनि फिसाजोजों आंजोंनि हेपिनेसनि थाखाय आङो मोनसे डिसिजन लाबाय आरोना स' लोगोफोर नोंसोरसो मा सानो आं मिथिया बाट माने दिस इज माइ क्लेरिफिकेसन आरोना माबाफोर सोंनोबा नोंसोर कमेन्ट बक्सआव हरनो हागोन आरोना लासैनो मिथिलांजोबगोन लासैनो आं रिभिल खालामजोबगोन स' लोगोफोर बेनोसै माबाफोर बुंनो बावदोंबो जानो हागौ आं नोंसोर कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन स' लोगोफोर थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ स' लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो इउटुबाव नायदोंबा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आरो फेसबुक नायदोंबा फल' खालाम फेक बुक्स लाबोलायबाय रब्रा बुंनांगौ एसे बुंनानै होनांगोन ना बुङाबा बोरै मोनथिनांगौ जाखो दे खोनासंसै एसे रब्रा थांगोन ना इसेबां मटर ज' स' एबार आं बुंबाय थानांगौ नङा होमबा लोगो बुंनांलायाना थांनो स' दा लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअ क्लिपखौ नुबाय बिनि जाहैबाय बिराद दुखु गोनां जाबाय आरोना सनिया कुइन बायदिनो गोबां बर' आइजोफ्रा बेफोरबायदि भुगिनानै दङ दै मानोना आंजों गासै सानै बर' आइजोफ्रा दिनै रायलायबाय आंजों बाथ्राफोरखौ शेयार खालामहरबाय दा शेयार खालामनायनि उनावहाय आङो बिथांमोनखौ बुंदों आरो बुजायहरदों नोंसोरनि नोंनि साननाय हनायखौ नोंसोर नार्भास खालामनानै लानो नाङा जेब्लायबो नोंसोरो नोंसोरनि सायाव बिसास खालामनानै ला आरो नोंनि सायाव बिसास खालामोबा खुनु रावबो नोंखौ जेबो माबा खालामनो हाया आं बेखौ बुंहरदों मानोना गावनि सायाव मेनलि बिसास थानांगौ बिसास थानानै नों खामानि मावनांगौ होमबानो लासैनो गासैबो जेंनाफ्रा हाजारखि गिदिर जाया मानो समाधान जालांगोन बा नोङो सोरबा डिभर्सआनो जाथों माबा मोनसे जाथों नोंहा
नोंनि संसारखौ दाफिननो हानायनि माखासे जैगथाखौ गोहोखौ बयहाबो मोनो आं बेखौ बुंदों आरो दा सनिया कुइननि बाथ्रायाव फैफिननाय लोगोफोर सनिया कुइनखौ बुंखांनायनि उनाव आं बै बाथ्रानि सायाव बुंफिनबावगोन सनिया कुइननि जाहैबाय नोंथांमोनाथ' सनिया कुइनआ बिराद माने 15 मिनिटनि बारा भिडिअ आपल'ड खालामदों बिथाङा गाबदोंबो मानोना मानो बे गाबा जानो लोगोफोर जायहा जेनेबा जिउआव रावखौबो गारनो होननानै सोरजोंबा डिभर्स जानो ब्रेकआप जाफिननो होननानै रावबो हाबा जायालै आंबो जाया नोंसोरबो जाया सोरबायाबो जाया नाथाय मालाबा ओरैबायदि थायो मानसिनि खाफालाव मा लिरनाय थायो लोगोफोर बुंनो हाया आरोना हठात समाव मालाबा मा जायो जायनि फलाव सोरनिबा हिनजावा खारनाय सोरनिबा हौवाया खारनाय बेफोरबायदि थासारिया जायो आरो बेफोरनि जायनि आन्दोआव सिङाव मोनसे नङा मोनसे फेक थायो मिथिबायना रायजो जानायाव हौवाजों हिनजावजोंनि गेजेराव मोनसे नङा मोनसे फेक थायो आरो बे फेकनि थाखायनो बे फेक्टरनि थाखायनो मानसिफ्रा माने गावसारायनाय नांलाय खमलाय जानाय बेफोरबायदि जायो जेरै दा सनिया कुइनआ होनदों बिनि फिसाया माने बिदेशाव गेलेहैग्रा जाउनावहाय न'आव फैया आरो जायनि फलाव फैबाबो मा खालामो होनना बुंदों बेखौ थ्रेट खालामो होनना बुंदों माने बेखौ जानो हागौ किबा मेन्टेलि फिजिकेलि बिदिनो डिस्टार्ब होबाय थायो माने मोजां मोनसे बिनि सायाव बिहेभ दिन्थिया आरो लोगोसे गथ'नि थाखाय फरायनाय मानायनि थाखा फैसाखौ हरा स' बेफोरबायदि गथ'नि थाखाय फरायनायनि थाखाय थाखा फैसा हरै गोबां बर' हौवाफोर दङ जायफोरनाखि मानसिफ्रा बिदेशाव खामानि मावहैयो खायसे माखासे बर' बिदेशाव मावहैग्राफोर दङ स' बेफोरखौ आं दिनै नामखौ लानो हायो नाथाय आं दिनै नामखौ लाथ'नाय नंला दा बाथ्राया बेनो लोगोफोर माने गथ'आ मारै दं मारै गैया बेखौबो सोंहरा गथ'नि फरायनाया मारै दं मारै गैया बेखौबो नों मिथिया दा सनिया कुइन बिनानावा बुंनाय बायदिब्ला बिहा न'आव रावबो गैया बिमा बिफा गैया बिनानाव सासे दङ स' बिनानावखौ जोथोन लानो थाखाय बियो ओरै फिसायजोंबो थांफानो हाया सब ओरै थानानै बियो जोंनि बिनानावखौ नायनांगौ जानाय फैयो बेराफारसेजों फाइनान्सियेल हेल्पबो हरा होननानैथ' मोनथिखाबाय आरो गावनि गोसो बायदिनो बिथाङा गावजोंनो थाबाय थायो हिसाबै गावनि गथ'खौबो बर' फोरोंदों होननानै बुंदों बर' रायलायनो फोरोंदों बर' फोरोंगासिनो दङ बेखौ बिथाङा गुबुन जाथिजों हाबा जादोंब्लाबो बे खामानिखौ बियो मावदोंमोन आरो दा दुखुनांथाव बाथ्रा माथो सोरनि प्रडाक्टआव मा लिरनाय दं मा बुंनो हानो नाथाय दिनै गाव गोसो बायदि दिनै बे गावखौ बेयो जों डिभर्स खालामनानै लानाय बायदि जाबाय आरो माने बेजों गैला आरो बेजों दिनै बेयो नागारनानै थानाय जाबाय मानोना 2 बोसोरसोनि सिगांनि बाथ्रा बियो सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि दंमोन नाथाय माबा मोनसे जिउआव सोलायनाय फैगोन नामा होननानै गावनि जिउआव बिसास खालामनानै फोथायनानै गावखौ फोथायनानै आरो फिसायखौ माने सोलायगोन खोमा साननानै बियो रिलेशनशिपआव थादोंमोन होनदों नाथाय थायै थानानैब्लाबो जेबो फाइनालि जेबो मोनसे गुड मोनसे रिजाल्ट माने फैयाखिसै आरो फ्रुइटफुल मोनसे रिजाल्ट फैयैनि खारनावहाय दिनै सनिया कुइनआ नागारनांगौ जानानै फैबाय आरो दा बेफोरबायदिनो आं बुंनाया दहाय लोगोफोर सनिया कुइन बायदिनो गोबां बर' आइजोफ्रा बेफोरबायदि भुगिनांना दङ सोरनाबा फिसाया जेबो मावा बिसिया खामला मुजुरा खामानि मावो नाथाय बे खामला मुजुरा मावनाय फैसाखौनो फिसाय माने बिसिनिफ्राय बिना लानानै जौ लोंहैयो थास गेलेहैयो जुदा गेलेहैयो स' बेफोरबायदि थासारिया जोंनि समाजाव जागासिनो दं लोगोफोर दा बिनि खाथियाव दावराव दावसि जायो आरो सोरबाया गावनि हाजिरा न'आव थासेयावबो गाव मावा खिन्थु गावनि गथ'आ फरायदोंना फरायाखै बेखौबो नोजोर लाया गावनि गथ'नो गाननाय जोमनाय नांगौना नाङा बेखौबो जोथोन लाया माने खुनु मोनसे खबर लाया गाव थाखा मोनो गावनो जायो गाव बहाबा हाजिरा मावनाय मोनबायबा बेखौनो गावनो जायो गावनो गारो लोंनाय जानायाव गारजोबो सानफ्रामबो सानफाथोलो जौ लोंनानै थायो फुंनिफ्रायनो जौ लोङो जेबो खामानि मावा स' बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव जायो दा बेफोरबायदि जायोबा सासे आइजोआ बोरै सहायनो लोगोफोर नोंथांमोनानो बुंदो दा सासे आइजो जानांगौबा बेफोरबायदि मा होननानै बुंदों सहायनांगौ जानानै फैयो दा बेनिखायनो सासे आइजो जानांगौब्ला जों मा खालामनांगौ जायो लोगोफोर सासे आइजोआ गावखौ सहायनानै थासेयावबो लास्ट बाराव जुदि फाइनालि जेबो रिजाल्ट मोनाबासो नागारनांगौ जानानै फैयो बे आरो दा बे मोनसे फेक्टर खिन्थु मोनसे फेक्टर जाहैबाय मा हिनजावनि माखासे फेक्टर थाखायो दा बे बेलेग बेलेग जायो दै खारनायनि बेलेगाव बयबो हिनजाव हौवा नागारनाय खारनाय माने डिभर्स जालायनाय बिनि माने जाहोनफ्रा आलादा आलादा जायो रावनाबो एखे नंजोबा रावनाबो माने जाहोनफ्रा एखे थाया आरो आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामबाय स' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बिनानावा माने बारा बैसोबो जाखायाखै होनना बुंदों सनिया कुइनआ मिजिंथिदों बिथाङा थाबैनो मोनसे जरा जुलि जाफिनगोन बा एंगेजमेन्ट जाफिननो हागोन बेखौ आंबो इसोरनाव आर'ज खालामबाय मानोना मानसिनि जिउसो लोगोफोर आंनि जिउआवबो माला मा खैफोद फैयो जेबो बुंनो हाया दा नोंनि जिउआवबो मा खैफोद फैयो जेबो बुंनो हाया मानोना बे मोनसे ग्रह बायदि जोंनियाव फैयो आरोना जायनि फलाव बेफोरबायदि जों बुग्लिजानानै बिमा आलदा बिफा आलदा फिसा आलदा गोदाव सोराव जानांगौ जायो बेबायदिनो गोबां जोंनि गेजेराव दङ बुहुद दङ लोगोफोर नोंथांमोननो फोरमायनानै होनो हायो स' अननानै नोंथांमोनहा
नोजोर होदो गामि ओनसोलाव थानाय सोरबाफोर जुदि आइजोफ्रा मोजां फिसाइफ्रा खामानि दामानि मावा तास गेलेयो जुवा गेलेयो केराम गेलेयो सानफाथोलो फुंनिफ्रायनो लोंनाय जानायाव थायो खिन्थु मा नांगौ मा नाङा न'खराव गथ'आ बाहा मा खालामदों मा जादों बेफोरनि उदिस लाया बेफोरबायदिया जोंनि बर' समाजाव गोबां जाबाय आरो आंजों बिथांमोना रायलायनायखायसो आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामदों बिथांमोनखौ आं बुंदों आरो बिथांमोना बिजाबखौ होनो थिनाखै बेनिखायनो आं होआखै मानोना आङो जास्ट आं बिजाब सरजाबदेरफाबाय जेन' अननानै बयबो जायफोरनाखि सुबुंफ्रा संसार जाबाय बिसि फिसायजों गथ'जों मोजाङै सोमोन्दो लाखिबाय थानांगौ मोजाङै रायलायबाय थानांगौ सुखु दुखु गथ'खौ मानसि खालामनायनि सोमोन्दै जानायाव लोंनायाव मोनानि समाव जों रायलायनांगौ सुखु दुखुनि बाथ्रा माबोरै लांदों फरायनाया बोरै जादों गथ'आ मा एग्जाम सोलोंदों बेफोरखौ